बाथ्रा आरो दुखुनांथाव सान होननानै बुंगोन मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाय बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों एखे लोगो थानानै खामानि मावनो मोन्दोंमोन आरो बिथांनाव गोबां आइडिय'ल'जि कनसेप्ट बर' जातिखौ गोजौआव दैखांनायनि बर' जातिखौ गेरेमसा दानायनि माखासे आइडिय'ल'जि कनसेप्टआ बिथांजों दंफायोमोन आरो बिथाङा MLA मोनबो आरो आं गिबियावनो बिथांनि जिउमानि आलो गोजोन सोरगोआव जायगा मोनहैथों बेखौ आं गसाइनि सेराव आर'ज खालामदों। आं पानारि समस्तिनि सिङाव गोग्लैयो जिहेतु बिथाङा पानारि समस्तिनिबो MLA मोन जों बिथांखौ खाथिनिफ्रायनो मोन्दोंमोन आरो बिथांनि जे खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ जों दासिमबो जोङो गोसोआव लाखिदों। बे समाव दुलाराय बर' हारिनि जानानै आरो जोंनि बिटिआर सरकारनि जानानै बिथांनि रुंसारि जानायाव जों गोथौयैनो दुखु मोननाय फोरमायदों। दिनै जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा नैबे समाव सफैनो हायैलाय बिथाङा जोंखौ खौरां लानो थिनहरदों आंखौ आरो जोंनि पानारि तामुलपुर समस्तिनि मानगोनां MLA जलेन दैमारि बिथांखौ जोङो थिनहरदों आरो बे हिसाबै जों दिनै खौरां लाफैबाय आरो गाबोन जिहेतु जोंनि मानगोनां चिफ बिथाङा फुङाव फैगोन बिथांखौ जोबथा बिदाय होनो थाखाय जायखिजाया मोनसे खोथाखौ आं बुंगोन रुंसारि गजेन्द्रनाथ बसुमतारी बिथांनि जि मावनाय बिथांनि जे आइडिय'ल'जि बिथांनि जे आदर्श बे आदर्शखौ जोङो राजनैतिक भाबैबो फरायसा आफाद भाबैबो आरो समाजारि भाबैबो जाहाथे बयबो गोसोआव लानानै खामानि मावो आं बेखौनो खावलायो। BTC गभर्नमेन्टनिफ्राय बिथांखौ जि मान होनानै रुंसारि समाव माबा मोनसे बिथांखि लादों नामा? दासिम जोङो चिफ सारजों जों सावरायगोन BTC सरकारनिफ्राय मा खालामनाय जायो प्राइमारि जिखिनिया खालामनांगौ बेखिनिखौ खालामनो थाखाय जों दिनै एसेबाबो एसे सहाय खालामनाय जादों आरो गाबोन माखासे हाबाफारिखौ लानाय जागोन जोंहा चिफ सार फैयोब्ला निसय बिथाङा दिनैनि गेजेराव माबा मोनसे सिद्धान्त लागोन दा बेखौ जोङो मेसेजखौ जों दायो चिफ सारजों सावरायनानै